Hello everyone, good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरलायबाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो लोगोसेनो हेपि भेलेन्टाइन्स डे लोगोफोर आगैमोन बिबोनांफोर जायबा सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोनसिम बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय बयबो मोजां दङ होननानै आंबो मोजां दङ लोगोफोर दिनैनि भिडिअआथ' ओरैनो जेबो गैया लोगोफोर जों दा नै बाजाराव थांनो ओंखारदों गाबोन सनिबार नालाय आंहा सनिबारावहाय फुजा होयो आरोना सनि मन्दिरावहाय ओंखायनो माने एसे गोदै गोबाब लायनो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो जोंनि गामियाव मैयाहाय न'खरसेनाव खेराइ फुजा जादों होनदोंमोन ना आङो लोगोफोर ओमफ्राय बिनिनो एसे आंथ' मैया मोनायाव नायनो थांनो सोलाबासै लोगोफोर हर जानायखाय ओमफ्रायहाय आं दहाय फुङाव थांदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो एसे शेयार खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर जा खस्थ' मोनखायो लोगोफोर आं नुफेराखैमोन बेबायदि फुजाखौ ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर मैया मोनायावहाय आङो खामानि दामानि मावनानै मेंनानै मोनानायखाय आङो मेगन मोदै जागोन साननानै थांनाय जायासै आरोना लोगोफोर ओंखायनो दहाय फुङाव सिखारनानै थांदों आरोना लोगोफोर आङो माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर जोङो दा आं दखानाव थांबाय थानोसै लोगोफोर आं भिडिअ खालामबाय थाला मानो होनबा लामा सामा बिराद डिस्टार्ब जायो नै नानिबो थांफागोन ना ओमफ्राय आं नोंथांमोननिसिम आं दहाय फुंनि फुजाखौहाय आङो एसे देखायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर आसा खालामनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामगोन आरो अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जाबाय लोगोफोर आं बिदिबा नोंथांमोनजों शेयार खालामसै नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दे लोगोफोर सोर सोर जरा जरा बेरायखो गौराङाव आरो सोर सोरनो मा गिफ्ट होखो दिनै भेलेन्टाइन्स डेनि लोगोफोर जोंहा गैया बोरायबाय बुरैबाय मानिला बेफोरखौ बोरायफ्रा रागासो जोङो सोंबा मा गिफ्ट होगोन भेलेन्टाइन्स डेआव होननानै सोंबाथाय रागा जोङो आरोना लोगोफोर दखानावसो थांनो नागिरबाय जोङो गौराङा बुंजोब्बाय ना लोगोफोर दा दिनैनि दिनाव सासे दाउलेबा दाबो फैया लोगो सासेयानो लामा सफैलायबाय आङो